लाइभआव फैलायबाय दसेनो दसे टाइम पास खालामसैलाय अखा हादोंबा बिराद गरम माथो गिसिब सिबलायलायनांगौ नै गरम मोनदों आंहा अखा हादोंबाबो गरम मा बोथोरलै बेलाय लाइभ होआबा दिनै नेट पेकआ ओरैनो लस जाजोबसिगोन आंना ओंखायनो लाइभ होना होलायबाय दिनै लाइभ होबासो थाब थाब थांथारो चरण सिरसा नमस्कार भाई नमस्कार नमस्कार
पहली लाइक मेरी है भाई। ठीक है भैया, थैंक यू लाइक देने के लिए। बारिश हो रही है हमारा इधर, बारिश। हाँ पहले वही सुबह कोई कर देने मनुष्य। आई एम स्नैक की 70 ना कच्छर। समझ नहीं आया भैया, क्या लिख दिया। आई एम स्नैक सच्छर। अखा हादोंबाबो गरमलै लोगोफोर, माथो बोथोरा। थोगोन दैया।
ओंखाम मोनजासिगोनलै आंहा लोगोफोर ओंखाम खुरबाय दोनथ'लायसै ओंखाम मोनजासिगोन ओंखाम ओंखाम मोनजासिगोन ओंखाम जायोसै